Let us look to Hebrew chapter 11, जों इब्रियारि 11 बालाबाव जों नायनि verses 1 to 3. 1निफ्राय 3सिमहालागै फोथायनाया बरसा खालामजानायफोराव सोनारनाय जोङो नुनो मोनि मानिफोरनि मिथिथारनाय मानोना बेजों आजौ आजैफ्रा मोजां साखि होनायमोन फोथायनायजों जोङो मिथिनो मोनो संसारा इसोरनि बाथ्राजों दाजाबाय जों नुनो मोननाय मानि नुनो मोनिफोरनि नुजानाय Today I want to talk about something that's really important for all of us. बेवहा जों बयनिबो लागै गोनांथि बाथ्राखौ जों नुनो मोनो Faith is what helps us to trust God, फोथायनाया जाहैबाय इसोरा बरसा लाखिनो सहाय खालामो even when we can't see what is ahead. जोङो जुदि सिगाङाव मा दङ बेखौ मिन्थियाब्लाबो जोङो It what gives us the courage to take risks and follow God's plan for our lives. जोङो बिदिहाय गावनो निजा सिन्था खालामनानै इसोरनि फारसे बरसा लाखिनो आवगायनो जों सहाय खालामो What is faith according to Bible? फोथायनायालाय बाइबेलनि मथेब्लालाय माथो फालाय Hebrews 11 verse 1 इब्रियारि 11 बालाबनि 1 सिरियाव जों मोननो हायो speaks about the substance of things hoped for. बे जाहैबाय जिखौ आसा खालामो बेवहाय जोङो थाथ'थिनाय The evidence of things not seen. जिखौ जों नुनो मोनाखै In other words, गुबुन रोखोमै बुंनो हायो faith is trusting in something we can't see or touch. जों जिखौ नुनो मोना एबा दांनो मोना बेखौ जोङो फोथायनाय It is like trusting in a chair to hold our weight. Our weight. बे जाहैबाय जोंनि जिथु उजन बेखौ जोङो मा बिदि सोनारनाय बा मिथिनाय Even though we can't see the chair of eternal structure. जुदियो जोङो बे जिरायनायनि जि चेयार बेखौ जों नुनो मोना अब्लाबो बेयाव जों फोथायनाय लाखियो When we see in the book of the Old Testament, जेब्ला जों गोजाम मुगानि बिजाबफ्राव जों नायो we see some man and woman. जों गोबां मानसिफोर हौवाफोर हिनजावफोर नुनो मोनो Number 1, Abraham. सेबेन जाहैबाय अब्राहाम Abraham was asked to leave his home and move to some other place. अब्राहामखौ गावनि न'खौ